मोनानि जाथायनि सोमोन्दै गोबां दुखु मोननाय जाबाय। मालायनि दायावनो जोंखौसो बेलेगनिफ्राय होना लाबोनानै सानैसो गामिनि सेंग्राफोरा बुनानै गालांदों, बिमाखौबो फिसाखौबो। थेवबो जोंहा इहाय दुखु मोननाय गैया। दा उननि जोलैया खालि मोजांल' जानांगौ। मानि थाखाय बुआ नोंसोरखौ? मानि थाखाय बुदों माने गामियाव थांदोंमोन आं न'खरसे मानसिनाव, ओमफ्राय बिसोरो बेहायनो बाथ्रा खोनासंनो फैदों होननानै जोंखौ बिसानिफ्राय होना लाबोबाय आरो बिमाखौबो फिसाखौबो होना लाबोनानै जोंखौ बैहाय बुबाय लामायाव बुनानैबो आरो गथ'आ गाबबाय आरो आंना फिसाया, ओमफ्राय गाबनायाव बाबुखौबो बुनाय जादों आरो बिसोरो। दायाथ' बिदि जेबो गैया, राजनितिनि सोमोन्दोखौ लानानै बिसोरो बेफोरबायदि खालायदों, खिन्थु राजनितिजों जोंहा जेबो आखाइ गैया। जों गामिनिसो मानसि, जोंहा नांगोलजोंबो सोमोन्दो गैया, ट्रेक्टरजोंबो सोमोन्दो गैया। दा थारमाने खोथाया जाहैबाय नांगोलनि मानसिजों इसिमाना थांनायनि थाखायनो नांगोलनि मानसिजों आखाइ दङ होननानै बेफोरबायदि जोंखौ बुनाय जादों आरो बिमाखौबो फिसाखौबो। थेवबो जोंहा नांगोलजों जेबो आखाइ गैया, जोङो गामिनि हिसाबैसो सोलिनानै थायो। थेवबो जोंखौ बुदोंबाबो जोंहा इहाय जेबो दा दुखु मोननाय गैया। उननि जोलैयाल' जों मोजाङै जाथों, नेक्स्टआव आरो जाथाया जानाङाथों। बेफोरबायदि न'आव फैनानै दा बुफैसै आरो नेक्स्टआव। गामिनिजोंनो जों गोरोबनानै सोलिनानै थागोन। सोरो थखनजों बे लामायाव आंखौबो आरो बाबुखौबो इहायबो जोफैदोबो बुदों। बुनायाथ' गाहामैनो बुखादों, रागाजों बुनाय नालाय। दैमारि आंखौ बुनाया आरो बिखौ बुनाया आरो मिथिसार बर' जानानै थांबायानो, मा बुंबावनो। गावसोरनो न' सिंनिफ्राय ओंखारनाङा ओरिनाङा होननानै बुदो। हरनि गेजेराव फैनानै जोंहाथ' हौवायाबो रावबो गैखाया, बिमा आरो फिसाल' खालि, रावबो गैया। थ' बेंगलरावसो दंहैयो, न'आवनो गैया। बुंदो आरो गावसोरो मोजाङै सोलिनो नाजा, मोजाङै था आरो होननानै। खालि पार्टिकनि खोथा लानानै बाथ्राखौ बुङो आरो बिसोरो। जोंहाथ' जेबो पार्टिकजों आखाइ गैयाना, गामिनिसो मानसि, गामियावनो गोरोबनानै थानोनो जोङो सानो। बेनिफ्राय बुग्राफोरा माबा हिनजावफोरबो दंदेरोमोन नामा? हिनजावफोरा बुवाखै। बिसोरनि आखायाव मा मा दंमोन? थखन दंमोन, थखनजोंनो बुदों आंखौ बुनायाथ'। बिसोरो फैनानै नोंस्रा फिसायाबो गोजानाव थायोबा माबा मोनसे बुंहरदों नामा जाथायनि सोमोन्दै, ना मोनथियाखै? जाथायनि सोमोन्दैथ' दुखु मोनखागोन। निजिनि हिनजावखौ गाव गैयियाव बेफोरबायदि अयथासार दाय गैयियावनो साजा होबाथ' जायबाबो दुखु मोनखागोन। हौवा गैयियाव मानो फैनानै बेफोरबायदि जोंखौ बुनो गोनां जाथो बिसोरो। जोंहाथ' रावजोंबो सोमोन्दो गैखाया पार्टिखौ लानानै। जोंथ' गामिनि मानसि। गामिनि ना गुबुन जायगानिमोन? बुग्राया गामिनि सासे, सान्तिपुरनि सासे। फैनायाथ' इसोर बुरजायैनो फैदों, खिन्थु रावबो जेबो खालायाखै। बिसोर सानैयाल' बाबुखौजों आंखौजों बुदों। फैनायाथ' इसोरो बुरजायानो फैदोंमोन, होमबाबो रावबो जेबो खालायाखै। हौवा गैयि न'खराव फैनानै इसोरो बेफोरबायदि अयथासार खालायनाय जादों आरो। बेफोरबायदि बुसियाखै, थिंखौ बुसिलांदो, ओमफ्राय साइकेलखौ बैजों गारहरदो, ओमफ्राय अन्थाइ खुबैदों। मावमेनखौ बुनानै मा जाखो इसोरो? बिनो मा राजनितिनि खोथा मिथिगौ? बिखौ बुनानै मा लाब जाखो दा? लाखानांबाय आङो दिनै बिजि, गामिनि डाक्टरजोंनो बिजि लादों, मुलि जादों। बेजोंनो बुदो, लौथिजों बुदो। खनबेसे बुनाय? बुनाया खननै बुदों लौथिजों, आखाइ फारनैखौ सिबनानै रागाजों बुदो। बुग्राफ्रा मा हान्जानिमोन होनदों? UPPl हान्जानि। नांगोलजों सोमोन्दो दङ होननानै सन्देह खालायबाय थायो। सन्देह खालायनायावनो दिनै बेफोरबायदि जाथाया जानानै थांबाय आरो। जाहाथे आरो नेक्स्टआव बेफोरबायदि दाजासै, गामिजोंनो जों गोरोबनानै थानो लुगैयो, हास्थायो।